एक चौबा चलिक एक चौबा चलिक पेमोय मग दादी दादी इम्प्लिमेन्ट मा खलाइने kami amsani lawa hami arangna dati dari kai mas tini blok deputation tole tole bhai bhai ke tini tibane tole blok deputation tole tole हामबाय दिनै जों 140 अम्पिनगर आन्दार जों तिब्रमथानि बिसिंथि तिब्रमथा इभेन्टै TWF YTF जत मिलेवै गाइसा अम्पिनगर जों डेपुटेसन माने इखौ हायसिनि 15 ता पॉइंट सिनि डिवाइन कोनो सिनि तिनि अम्पि ब्लॉक आदि ब्लॉक नि कायजकारि सिनि बिदि साइड जों याफा मानसिनि एक नम्बर दंगो बहुत प्रॉब्लम माने विलेज रूट जत सिनि 22 विलेज कमिटी बिसन गाइसा रूट नि समस्या दंमोन न खाना दारा तिनि सोशल मीडिया तोनराबो बिसन थागोन न आव साइमान आबन बावै जों तिनि डिमान्ड याफा खबरनो जों जे कक सालाय खबरबाय गसेबो बसकानि थानो जों ता पुजारनि प्राइवेट पदे विभिन्न अनेक रहजा तो प्रॉब्लेम रहजा दङ आबो सफायनाय मिस्ति गासोनि हबो आसा सरसनि बिसय दुई नम्बर तो एनजे रेगा एमप्लॉयमेंट प्रॉपर्टी मीटिंग अब जे दमनि अब संबत सिनर जोंबो आसा खायबो गाहनो सय दाबो तो लेस कमिटी गुली 22 ता वनो तिब्रामथा अब आखिन सलेबि गाहनो साम खाय तो अब न खनरो साइमन अब खूब रेगा ताकलाइनि वसिनि अम्पि आदि ब्लॉग सेरां खाना पेपर रो काय तो मोटामोटी फर्स्ट क्लास अमहाय साम खाय तो अब जों सालाय खबरबाय ते PMAY नि जे ताबो सिनि अम्पिओ दंमोनि 2500 बोसोरनि 2500 लाइदे अमहाय दङ बेनिफिशियारि 2011 नि जे सिकिम आबो पुरापुरि ताबो खायजा गया जिटेकिं फाइनल जिटेकिं खायजा तमनो तिनि जों सालायखा दायतिनि खायने नोंथांनि बिरु साहेब सालायखा गसेखा कयदिनि बिसिनो कमप्लीट खायने जे जारा जिटेकिं खायजा तनाय on complete खायरो नै हिमबो तिनि आसा सगसि तै तंगरो इलेक्ट्रिक प्रॉब्लम रंमनि रिताबो सिनि एकमात्र सिनि अम्पिओ गायसनो वातिवा फन नगर फाइफनि इलेक्ट्रिकनि प्रॉब्लम करे इया बाहायसले तंगो किसि बनि पदे अम्पिनि बादे जारा बिसिङो सिनि पारा बसियो तनाय रखे किसा वाति फाइखन नगर फाइखन इलेक्ट्रिक प्रॉब्लम वे हरसा सालसा अबहाय थांयां वे सिनि मोबाइल प्रॉब्लम मोबाइल चार्ज प्रॉब्लम बा विभिन्न सिनि सामुं हमं जे कारेन्ट बाय चलेमानि जिनिस आबो प्रॉब्लम दं बनते जों तिनि सालायखा अथस जों बिल कम रया जे बिल फाइमेना आबनो रवै जों तंगो अम्पि सिनि सेंटर इलेक्ट्रिक ऑफिस किंतु कारेन्टनि प्रॉब्लम वे दङ आबनो जों तिनि सिनि भिडियो साहेब बाय सालायखा बो साउथियासे आबो जों आं सावै रनाय आबो मीटिंग खाइबो आबो थि खायनाय हनै बगसे तिनि आसा सब कइनो सिनि प्रधानमंत्री विशेष के बो वान सवै जत नगनु खोन काइसे टॉयलेट की थाइ नक सनाय रनाय नै वान सुजे बलगो रमानी ए बलगो रोजागमनि न तुमा खाइकेसिनि बीजेपी आईपीएफटी हापांग सरकार जे पावर तनाय करप्शन खाइबै बेनिफिशियरी हाजार जे बेनिफिशियरी बुं खाइमनो रांतिसे हिसाबै गास खाइरे हतस टॉयलेट रलिया बेनिफिशियरी न अबहाय खाइबै नुजों माने रंजा खनो तुइदो रंजा माने न खा किसाजां माने खिथाय प्लेट टॉयलेट जे जत किसु नां माने जिनिस रंजा माने न खाना आबनो सोंतिनि सालायखा बसुथि आसे आबो तारिनो
যে খাইবি বিদ্যুৎ সাহেব খাইবি আবনো একশন নানায় সেক্রেটারি আয়োগ তংকে সেক্রেটারি মানজানায় যে বিভিন্ন আয়োগ তংকে যে আয়োগ বনর রংবই কমপ্লিট খাইনি বাংবই বতিনি গসই না 15 নম্বর যে বুড়ারনি বাতা थांनाय 2010-11 एक्चुअली बुरारनि बातांगे सिनि ब्लग एकटा सेंसन सिक्किम सेंसन किंतु ताबो उनखा सिनि सिरिपि ऑफिस सिनि बुरारनि बाता काट नाना इनखेबा बाता एप्लाई खनेखे सिरिपि ऑफिस माने एक्चुअली अरन रथाय हाइफानो जों बनो सालाय केनो 2018 फाइवनि सिगाङो जारा बुरा बुरि बाता मावै दङ 500 इबाय 700 टाका मानै दं बरनि जे सा नंद्र गभर्नमेंट वान समुका हामबाय बनो रवै तो माने जे थांनाय हाबं सरकार जे चालक थानाय सीपीएम चालक थामन जराव मा माने 2018 गभर्नमेंट बीजेपी आईपीएफ 5 नि लगे लगेनो ए जारा बाता मानै र बिबांनो 1000 नि ऊपर और सिनि 41 एमपी नगर अंदर ताजाखा काट खाइरो जाखाबो बेनिफिशियरी कैंसिल खाइरो जाखा ए बरनि बिखु बरनि बुरानि प्रतिति ताबो थांगै नवनर संगै नायदि बरनि बिखु अमहायनि बुरानि कक सामु चिनि केनो चिनि बुरा बाता आगे माइतु ताबो माया आबहाय खेसों तिनि बननो जों भिडिअ साइब सालायखा भिडिअ साइब बननो गसिबो जारा अबहाय बेनिफिशियरी लिस्ट ताजागै बात खाइजाक दंखांखे बेनि बुमुं रवै आनो रफायदे आं बनो ठीक खायदिने आं सेस्ता खायदिने बगो सेखा आबो बुसुं तिनि आसस माखा बेलायखे दनबासिनि भिडिअ साइब न तिनि अबहाय खाइम माने गसैना माने बांगै दैबो दङ चिनि 16 नम्बर चिनि एआरडीडी एमपी टिटी एडिसि अंडर कायसा ऑफिस दङ चिनि सालबागान रजतन साइमा खाना अ जागो करप्शन चलै दङ चिनि जे ताबो सरकार हापां जे बीजेपी आईपीपी चालक दनाय आबरो चिनि सिक्किम विभिन्न फाइखा वागनि सिक्किम फाइखा एबा किबा टगनि सिक्किम फाइबो गुननि सिक्किम फाइबो ताकुनि सिक्किम फाइबो जोंनो खा थानायबो ए बेनिफिशियरी एकाउन्ट दावो हाफ के अबहाय नामार जोंनो आबहाय जों सागातिनि टोटेल आबनो स्टप मा खायना